खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ रङियायाव आइजोखौ गोथाङैनो सावना होदों। सानथामाव थामथि अर खामनायनि दुखुनांथाव जाथाय। मोनसे सोमोनांथाव जाथाया आसामनि रङियायाव जादों, जेराव मयना नाथ मुंनि सासे आइजोखौ गावनि उन्दुग्रा खथायाव गोथाङैनो सावनाय जादोंमोन। 20 फेब्रुआरियाव नांनाय अरा अर खोमोरग्राफोरा बेखौ सामलायनायाव लाबोनायनि सिगां बिथांजोनि देहाखौ आबुङै हांगार खालामदोंमोन। थांनाय सानथामाव रङियायाव बियो थामथि बेबादि दुखुनांथाव थैनाय, जाय ओनसोलारि सुबुं समाजखौ गोथौ सोमोनांनाय आरो गिखांहोदों। बिबानगिरिफोरा दासिमबो अरनि गुबै जाहोनखौ नायबिजिरगासिनो दं। बबेखानि थागिरिफोरा सन्देह खालामदों दि गंनै एलपिजि सिलिन्डार बेरफ्रुदों जानो हागौ, जायनि जाहोनाव गिख्रंथाव अर खामदोंमोन। बे अरा सानै गथ'नि बिमा मयना नाथनि जिउखौल' दाबि खालामाखैमोन, नाथाय न'नि गासैखौबो फोजोबस्रांदोंमोन, जेराव सना आरो रुपानि गहेना, नोगोद रां आरो गुबुन बेसेन गोसा बेसादफोरबो दंमोन। अर खोमोरग्रा हान्जानि मावथिफोरा जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो अरखौ खोमोरनायाव जाफुंसार जायो, नाथाय बै समसिम बिथांजोखौ बासायनो गोबाव जाबायमोन। अरजों सोमोन्दो थानाय थैनायनि बे फारिनि उनाव थागिरिफोरा रैखाथिनि सायाव गोब्राब जिंगा सिखांदों। गोबाङानो आरोबाव दुखुनांथाव जाथायफोरखौ होबथानो थाखाय मोजाङै नायबिजिरनाय आरो साबसिन अर रैखाथि राहा दाबि खालामगासिनो दं। बिबानगिरिफोरा खोथा होदों दि जाथायनि जाहोनखौ मिथिनो आरो इयुनाव बेबादि खैफोदफोरखौ होबथानो थाखाय गुवारै नायबिजिरनाय सोलिगासिनो दं। नैथि खौराङाव दङ नगावआव कंग्रेसनि एमपि रकिबुल हुसैनखौ सिनाय मोनै दुथांफोरा गाग्लोबदों। कंग्रेसनि एमपि रकिबुल हुसैनखौ 20 फेब्रुआरि खालि नाथुन बाजाराव सिनाय मोनै दुथांफोरा गाग्लोबदोंमोन, जेब्ला गुनाबारियाव कंग्रेस मावथिफोरनि मेलाव बाहागो लानो थांदोंमोन। सुलुंनि बायदिब्ला सुबुंफोरनि मोनसे हानजाया गाग्लोबनायनि सिगां एमपिआव गावसोरनि मोखांखौ गोसोम सिजों खोबदोंमोन आरो गोसोम फिरफिला दिन्थिदोंमोन। बेले-बेजेआव बिथांनि देहा बेंगिरिखौबो गाग्लोबनाय जादोंमोन, जाय जाथाय जानाय जायगायाव जेंनाखौ बांहोदोंमोन। थासारिखौ सामलायनो आरो हुसेननि रैखाथिखौ रोखा खालामनो थाखाय बिथांनि रैखाथि मावफारियाफोरा बाराव सांग्रांथियारि गुलि गावदोंमोन, जाय आरोबाव बांनायखौ होबथादोंमोन। थामथि खौराङाव दङ सिएम हिमन्त बिश्व शर्माया हायुंआरि थाखोआव आसामनि दोरोङारि मोसानायफोरखौ दिन्थिगोन। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया मोनसे हायुंआरि जौसाङाव रायजोनि दोरोङारि मोसानाय महरफोरखौ फोसावनो बिथांखि फोसावदों। बिहुखौ सिगांनिफ्रायनो दिन्थिफुंनाय जाबाय आरो दा झुमुर दिन्थिफुंनाय जागोन, सिएमआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदोंमोन। झुमुर मोसानायखौ 24 फेब्रुआरियाव एडभान्टेज आसाम 2.0 नि बाहागो महरै दिन्थिनाय जागोन, जेराव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ नुजाथिगोन। बागुरुम्बा दिन्थिफुंनाया बोसोरनि जोबनायाव फैगोन, जानो हागौ अक्ट'बर, नबेम्बर एबा दिसेम्बराव। मोनसे गिदिर हारिमुआरि हाबाफारिनि बाहागो महरै सिएम शर्माया बेखौबो फोरमायदोंमोन दि गासै आसामाव 1 कौटि सुबुंफोरा खौसेथि आरो मोनसे रानलायनाय हारिमुआरि सिनायथिखौ बांहोनो थाखाय "अ मुर आपनार देश" रोजाबगोन। बे हाबाफारिनि थांखिया आसामनि धोनि हारिमुआरि उनमोनथाइखौ संरैखा खालामनाय आरो जौगाहोनायजों लोगोसे बेनि बायदि रोखोमनि हारिफोरनि गेजेराव खौसेथिखौ गोख्रों खालामनाय। ब्रैथि खौराङाव दङ गुवाहाटीआव आयेन बेरेखा बेटिं रेकेटखौ हमदों, साबा हमजादों। बशिष्टा पुलिस थानानि मोनसे हानजाया गुवाहाटीनि लालमाटि कम्फर्ट एपार्टमेन्ट, जागरण पथआव मोनसे फ्लेटआव सिग्रोमदोंमोन आरो 19 फेब्रुआरियाव मोनसे आयेन बेरेखा बेटिं आरो जुवा गेलेनाय अपारेसनखौ बोखांनो हादोंमोन। सिग्रोमनाय समाव पुलिसआ 27 बोसोर बैसोनि जाकिर खान, 23 बोसोर बैसोनि आमिन रेजाउल करिम, 25 बोसोर बैसोनि साइफुल इस्लाम, 24 बोसोर बैसोनि मिजानुर रेहमान आरो 24 बोसोर बैसोनि रफिजुल रेहमान मुंनि साबा सुबुंफोरखौ खादोंमोन। दायनिगिरिफोरा अजद होनाय बायदिब्ला मोनसे गोदानथार अनलाइन बेटिं नेटवर्क सालायगासिनो दंमोन। बिबानगिरिफोरा गुबुन गुबुन बेंकफोरनिफ्राय मोन 14 एटिएम कार्ड, बेटिं एप्लिकेशनजों सोमोन्दो थानाय 60 गोजौ थाखोनि मबाइल फन, 2 गारिजों लोगोसे आइसिआइसिआइ बेंकनि चेकबुक आरो गुबुन दायगोनां मुवाफोरबो जब्द खालामो। आरोबाव नायबिजिरनाया सोलिबाय थानायलाय हमजानाय सुबुंफोरखौ सोंनाय फिननाय खालामगासिनो दं।
बाथि खौराङाव दङ बाक्सा डिसिआ जौगानाय लामा रैखाथि आरो मुलि होबथानायनि सायाव गोनांथार सावरायमेल खुंदों। बाक्सायाव जिल्ला कमिशनार गौतम दासआ 19 फेब्रुवारियाव मसलपुरनि डिसि कनफारेन्स हलाव गोबां गोनां सावरायमेलफोरनि मासि दैदेनदोंमोन। सावरायनायाव जिल्ला जौगाखां आफाद लामा रैखाथि आरो नार्क' क'अर्डिनेशन सेन्टारखौ लाफानाय जादोंमोन। डिसि दासआ मावख'गिरिफोरखौ 25 फेब्रुवारियाव आसाम एडभान्टेजआव गिबि मन्थ्रिनि बिबुंथिनि लाइभ स्ट्रिमाव बाहागो लानो बिथोन होदोंमोन। बिथाङा झुमुर बिनंदिनि मावथांखिखौ मोजाङै मावफुंनो गोसो होदोंमोन आरो सोरखारि बिथांखिफोरखौ नायबिजिरदोंमोन। लामा रैखाथिनि जथुम्माया रैखाथि राहाफोरखौ साबसिन खालामनायाव नोजोर होदोंमोन, जेराव एसपि उज्जवल प्रतिम बरुवा आरो उफ्रा एसपि मेरिलिन जावल सामगामाविआ नुजाथिदोंमोन। एनसिअआरडिनि जथुम्मायाव फेग्रा मुवाजों सोमोन्दो थानाय दायफोरखौ फोजोबनो थाखाय साबसिन गोरोबलायनायनि सायाव गोसो होदोंमोन। बेनि सिगां मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ बाक्सायाव लामा मावथांखिफोर आरो मडेल अंगनबादि मिरुफोरखौ नायबिजिरो। द'थि खौराङाव दङ धुबुरीयाव आयेन बेरेखा मोसौ रोगाग्रा हमदों। सन्देह गोनां मोसौ सिखाव फालांगिनि आरोबाव मोनसे जाथायाव फलिमारि ओनसोलाव सांग्रां जायगानि सुबुंफोरा बृहस्पतिबारनि मोनाबिलियाव मासे मैसो आरो मानै मोसौफोरखौ होबथादों। आयेन बेरेखा रोगाथाइखौ सन्देह खालामनानै बिसोरो गोख्रैनो पुलिसनो खौरां हरो। धुबुरी सदर पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो जुनारफोरखौ गावनि आवथायाव लायो। गारिनि सालायगिरिया दाबि खालामदोंमोन दि मोसौफोरखौ आगौमानिनि खेरबारिनिफ्राय धुबुरीनि बिरसिंसिम लांनाय जादोंमोन। बबेखानि मावख'आरि खाख्रिफोराव गोरोबलायैफोरा सन्देह सोमजिहोदोंमोन। फोरमान खालामनायनि उनाव होनाय फिटनेस फोरमानलाइखौ गौरीपुरनि ब्लक जुनार फाहामथाय मावख'गिरि डक्टर जमशेर आलीआ लेङाइ बिथोनगिरि थाखोनि मावख'गिरिनि जायगायाव सागान होदोंमोन, जाय मोसौ आयेननि सिङाव रोगाथाइखौ आयेन बेरेखा खालामदों। पुलिसआ मोसौफोरखौ जब्द खालामबाय आरो नायबिजिरगासिनो दं। बिबानगिरिफोरा गिदिर सिखाव फालांगि नेटवार्कजों जाथावना सोमोन्दोफोरखौबो नायबिजिरगासिनो दङ। धुबुरीयाव जर'खायै भारत-बांलादेश सिमायाव मोसौ सिखाव फालांगिया मोनसे सोलिबाय थानाय जेंना। आयेन बाहायग्रा एजेन्सिफोरा बेफोरबायदि हाबाफोरनि सायाव गोख्रोङै गोख्रों राहा लागासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।